तो गाइस 60 दंबासो लांगोन फाग्लायाव लाङा 5G खौ लाइकफोर दिबो नाকি আমাক চাব ভিডিঅ' বিলাক दुनियाखौ साबस्क्राइब तो बरायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो सिंनिफ्राय गोसो गैयाबाबो स्राय खेबसे खुलुमहरनाय थाबाय आरोना तो आङो दा बिलासपारा बाङालि पारायाव दंफैयो एसे खामानि दंमोन आरोना जोङो मा मोनो बाङालि पारायावहाय बेखौ नायनानै एसे बिजिरना लाग्रोसै आरोना तो बिदिबा नोंथांमोनहाबो आंजों थौबाय थादों तो जोङो दा स्प्रे बायनो नागिरदों आरोना बैयावहाय तो गाइसमोन जोङो दा एमसिल ना टेमसिल बुङो बेखौहाय लाबाय आरो कुटिं ना की कय बार জানি ওলাগে ওই যে আমার মেকানিকটা আমার বন্ধু হয় আমার ভাইটি আমার ফটো মারবো লাগছে না আমার দাদা আমরা গেলাম সাবস্ক্রাইব কো কি খবর খালারটা একদম বলো কুড়িন তো পাইলো না হয় খালারটা এখন করিয়ে দেবো এমসিলটা নিয়ে করিয়ে দেবো আর কি বাস এখন ওইখানে লাল চা চ্যানেল আমার চ্যানেল ইউটিউব চ্যানেলটা আপনাদেরকে একদম বহুত ধুনিয়াকে সাবস্ক্রাইব हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल করে দিব আর লাইক করে দিব নাকি আর ধুনিয়াকে আমাক চাব ভিডিঅ' বিলাক বহুত ভাল লাগিব থ্যাংক ইউ আপোনালোকে সকলো ভাল থাকক তো गाइस जोङो दा स्प्रे लाखांनानै गलायाव साहा लोंहैसिगोन आरो तो गाइस जोङो दा साहा लोंना लाग्रोसै आरोना जोंनि ब्रेकफास्ट बियो फुङाव जेबो जायाखै बायाबो जोङो दायो गाइसमोन उन्दुनो ओंखारनानै गेरेजाव उन्दुलाबायनानै दं आरो माने मा बुंनो आरोना गारियाबो एसे बिया जाना माबा गाज्रि जानानै दंना बानायगासिनो दं आरोना जों दा एसे बेस्थ' जोबनै बिथाङाबो मबाइलाव एसे बेस्थ' आरोना दा जों उन्दुआबो माथो उफायना उन्दुफोर दसे उन्दुनानै थासै गारि जासान्दि मा होनो टेनसनानो जुद गैला मा जाखो जयलो आंना मोखांखौ माथो खावसे लोंखुब्रा माबोरै दं लोगोफोर मोजाङै था लाइफआव बारा स्ट्रेस लानाङा बारा टेनसन लानाङा लाइफआ बिदिनोखासै नै बाखौ एसे सापर्ट खालाम ट्राइ खालामथारदों टेनसनजोंनो उन्दुनानै दं आं ना बा एसे सापर्ट खालाम दे ओमफ्राय भिडिअखौ मायाव इमप्रुभ खालामनांगौ एसे रायहरना हो ओइ मोदला मा बेखौ सोलाय मालाय होननानै खोन्थाहर जिखुनु खोन्थाहरल' दे लोगोफोर बिराद गोजोननाय थागोन मानि गोदानसो नालाय बारा माबाखौ बुजिजोबा आरोना दाबो आरो नोंथांमोनाबो नायनो बायोना जे नायनो बायोखौ क्लिपखौ होबा रायहर ओमफ्राय बिदिखौ दाहो होननानै बुजायहर दे नै बाइकनि स्प्रे लाबोदोंमोन मोजां नंगौना नङाथाय ओमफ्राय नोंथांमोना सोरबा राइडार्स दंबा खोन्थाहरलाय माबायदि कमेन्टआवहाय मोजां नङा स्प्रे नङा बे राइडारफोर बे दाख्लि आदा आलफ्राइड माबा होननाया ब्लेक ड्रागन ना मा होनो बियो जों बेखौसो लादों जों बेखौ फुन लाना होगोन आरोना आखाइ लावोनो माथो बेखौ रोल कंट्रोल नङालै नङा फेमिलि श'सोलै ना नोंथांमोननि रायलायजाया दे जेबो नङा बे माने जास्ट फानि आरोना मा जाखोरा जोंनो भिखारि जानानै दं आरो जोंनावसो बिबावदों थ' गाइसमोन भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला गासिखौबो साबस्क्राइब लाइक एन्ड शेयार कमेन्ट गासिखौबो थाब गावस्लाजोबना हरबानो जाबाय आरोना भिडिअआ माबायदि जादों बेखौथ' आं बुंनो रोंला नैबेवहाय माने सासे लोगो मिउजिक दामना होनायखाय बिनि माबाखौहाय भइसखौ मिउट खालामना होनो थ' गाइसमोन जोङो दा गारि बानायखांनानै न' फारसे दावखोलांफिनसिगोन आरोना दा जोङो न'आव थांनो नागिरबाय आरोबाव जों मबाइल दखानाव हाबलांबावगोन आरोना नायबाय थ' गाइस जोङो दा मबाइल दखानाव दंफैयो आरोना मबाइल लानानै फैदों दा मबाइला जायाबा डाइरेक्ट गोदानखौ लाना थांखासिगोन आरोना आङो 5G प्लास 6G दंना गैया 6G दंबासो लांगोन 5G दंबानो 5G बाथाय लांलाबो फाग्लायाव लाङा 5G खौ 6G बासो लांगोन आङो